नोंथांमोना बर'दिन मानिग्रा मोजाङैनो लाइफां गायनानै लाइफाङा जेरै गुरै गोसो बेबायदिनो नोंथांमोननि गोसोआबो गुरै गोसो लानानै बर'दिनखौ माइब्रानि सिथाव गुरै गुरैखौ जानो हागोन आरोना। दासिमबो हेपि क्रिसमास आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङै दं आंबो मोजाङैनो दं। आङो दिनैहाय बर'दिननि लाइफां गायनाय जासिगोन। दा नै सिखा लाखाबाय लोगोफोरना, बे सिखाया नागा सिखा गोदोनि दाबो दङ। आंनि नैबे दावग'ग्रा न'आवनो आङो लाइफांखौ गायनानै इसोरखौ समायहोनोसै, जिसुखौ सारि जाहोनोसै नैबे अन्तराव। मोजां लाबो गाज्रि लाबो आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो नोंथांमोननि नैबे अन्तराव जिसुखौ सारि जाहो गायनाय जासिगोन। ओमफ्राय आंनि हिन्जावा जायगाफ्राखौ थामसिम फोसाबगासिनो दं, नै एकदम सिबस्रांगासिनो दंसै आरोना नै लोगोफोर। ओमफ्राय दा उफाय गैया मा खालामनो, आइवाइ न'आबो हाउजिं न'आबो कमप्लिटलि हायाखिसै मावफुंनो बर'दिन एडभान्स फैग्रोनायखाय। ओमफ्राय दा अब्लाबो बेयावनो जा जुरिलायो ना ने बिमा ने ओइ बिमा ने बिमा ने। ओमफ्राय दाखोरखौ गारबाय आरोना नै बिमाया बैयाव गारहैनाय जासिगोन आरोना। बे सुनायाव माबायदि आस्सा हिन्जावा सुगासिनो आरोना नै न'आखौहाय प्लास्टार न' नालाय जाबजोबब्लाबो प्लास्टार ओरैनो जाबफबनायनि। ओमफ्राय नै बेवहाय भारा दोनग्रा रुम आरोना। ओमफ्राय दा हिन्जावा सुगासिनो दङ, बेफोरखौ बोथ्रादनो सुगासिनो दङ। बिराद हेभि माल द्राम दङ आरोना आंनि बे ओंखाम संग्रा न'आव। माने दा हिन्जावा बेखौनो माने हेभि द्रामाखौ बयनगासिनो आरोना नै नायदो नै बेवहाय दोनहरबाय, बेखौ दा सुसिगोन। माने गोबाव समसिममोन बियो दोनसोजानानै बेस्राया। ओमफ्राय दा हिन्जावानो आंनि हिन्जाव लोखिया सुगासिनो दं नै सनाया। नै दिनैहाय बर'दिनखौहाय मोजाङै मोजां पालन खालामसिगोन दा बिमा दा जोङो दा दे आरोना बेखौ लांदेरनाय जासिगोन। नायदो लोगोफोरना ओरैबायदि डिजाइन बानायजोब्बाय साजायखांबाय आरोना नै। ओमफ्राय समायदोंना समायाखै बे साजायनायखौहाय नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन। आरो जायफ्रा नोंबो बेबायदि समायहोदो। आरो लाइफां गायनानै गावनि न'खौल' समायहोनाय नङा, गावनि अन्तर जिबनखौबो गोरबो मैखुनखौबो समायहोनांगोन आरोना। नोंथांमोनाबो बेबायदिनो गायनानैहाय साजायदो एबा जिसु ख्रिस्ट'खौ सारि जाहोदो। बेबायदिनो समायना रमायना जों बयबो माने बर'दिन बोथोराव बोसोरसेयाव जोङो खनसेल' बर'दिन मोनो। दा जों बयबो बेबायदिनो साजायनानै जेरैनाखि लाइफांखौहाय गुरै गोसोयैहा गायो आरो बेबायदिनो जोंनि गोसोफ्राबो गुरैयै जानांगौ। दा आङो बेखौनो रायजो राजा नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खावलायहरनो, दे नोंथांमोना जेरै नैबे लाइफां फांनैया गुरै गोसो लानानै बेयाव गसंनानै दङ, जों बयबो बेबायदिनो गुरै गोसो लानानै जिसु ख्रिस्ट'खौ गावनि गोरबो मैखुनाव सारि जाहोनांगौ। दा आङो बेखौनो दिनै बे 2010 मायथाइखौ लानानै नैबे 24 डिसेम्बर सानडे दिनावहाय लाइफां गायनायखौ लोब्बा लाखिनानै आङो रायजो राजा बयखौबो जे खुलुमहरनाय आरो ख्रिस्टमासनि थाखाय आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। दा जों बयबो बेबायदिनो जोङो गुरै गोसो लानानै जिसु ख्रिस्ट'खौ गावनि गोसो गोरबोआव सारि जाहोदो। जोङो नांलायनो नाङा, देलायनो मोनैनि, गस्ला गांसे मोनैनि नांलायनो नाङा। आंबो बेबायदिनो गोरिब अबस्था माने गस्ला गिजि गाननानैब्लाबो जिसुखौ सारि जाहोनो थाखाय बेबायदिनो लाइफां गायदों। बेनिखायनो जोङो दिनैहाय नुनो मोनो सोरबाया खानाय बोजानो मोनैनि आरो सोरबाया आलु गारस्रावलायनाय बेफोरबायदि जादों देग्लायनि बोसोराव। आङो गोबां बर'दिन बाजारखौ बेरायदों। ओमफ्राय बर'दिन बाजारखौ बेरायनायनि फाङैनो दिनैहाय गोबां बेबायदि खारखाना माने हौवा हिन्जाव जालायलायनायखौ जोङो नुनो मोन्दों। खानाय बोनो फैसा मोनैनि थाखाय, दख'ना गांसे मोनैनि थाखाय बेबायदिनो जालायलायनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ लांथियायै जोनोम जादों। दा जोङो जेरै जिसु ख्रिस्ट'आ लांथियायै जोनोम जादों, जोङो बेबायदिनो लांथियाब्लाबो जोङो
जिसुखौ सारि जाहोनांगौ आरो 25-26 डिसेम्बरखौ जोङो मोजाङै मोजां पालन खालायनांगौ गाबोननि दिनाव बयबो जे रंजा बाजा गस्ला गिजि गाननानैब्लाबो नुवालाबा इसुखौ फोथायनाया बांसिन थफ्लाया देरसिन होननानैहाय जोङो बुंदों दा बेनिखायनो जोङो बयबो जे सारि जानाय जिसु सारि जानाय दिनखौ जोङो मोजाङै मोजां पालन खालायनांगौ दा जोङो एसके बड' ब्लकआ दासो अबनिफ्रायबा फैदों नै आलथिया बिथाङा लाइफांखौ गायाखै दाबो ओमफ्राय अबाव थाङामोन आं एकदमबारे बङाइयाव साननैसै बा बेंथलाव सानसे औ दाखालि नुखादों दा नोङो ओमफ्राय गस्ला गांसे हामजानायखौ मोना आस्सा बेखायनो बिजिनियाव थांना लायबाय आं दिनैहाय माबायदि गस्लामोन बेलाय बरिया दङ बरिया ओमफ्राय फैसासो ओरैयासो गैया ओमफ्राय नोंथाङा जे गोबां बाजारफ्रावहाय बर'दिन बाजाराव बेरायबाय ओमफ्राय नोंथाङा दिनैहाय बेबायदि माखासे बर'दिननि हौवा हिन्जाव माने जालायलायनानै आलु गावस्रानायफोरखौ नुदोंना नुवाखै नोंथाङा एसेलै खोनादों बेराफारसे साननो थाङोब्ला माथो बर'दिनाथ' बर'दिन बोसोराव खेबसे निस्थार माने जोंखौहाय माने गाननाय जोमनायजोंल' आंखौ खुलुमनाखै इसोराबो दा गैयिजोंब्लाबो जोङो इसोरा मान जोंहा मनासो गोसोआसो जोङो साफा जानांगौ साफा जानांगौ एक नाम्बाराव नंगौ नंगौ जोंहाय सारि जागोन नालाय ओमफ्राय दा बेराफारसे नाहरनोब्ला जोंनि लाब नङा आरोखि बै गोसोमफोरनिसो लाब जाहैयो 100नि मानि 500नि लंपेन्टखौनो 1000नि फानो लाबा बैसोर जालाङो दा बेबायदिनो गुबुन जाथिया आजावनो फैयो जोंनि बर' खृष्टानफोरा गारनो थाङो आरोना दा ओरैबायदि माने लाख लाख थाखा खरसा खालामनानै बर'दिनाव गावखौ समायहोनानै जुदि लाइफां बायदि गुरै गोसो लाइफाङा जेरै गुरै बेबायदि जुदि गुरै गोसो जानो रोङाब्ला नोङो खरलपथि गारनानै लंपेन्ट गानब्लाबो जेबो लाब गैया सावथालाव होनदों सनत तारेद सामांगिना बयहानखौ होनदों रजारि दुलुर माला ब्रसि सुतुम सिकिरि मरे गेल टिभि सहरथ दुबै दुबै ओंखारदों दुबै दुबै इसोर नोंथाङा नैबे बिजिनियाव थांनानै आरो माबायदि स्टेसनखौहाय नुबोखो बे बर'दिननि बाजारखौ होंगो दोंगो ओरैबायदि रायलायनोहाय जायगा गैया बायनायफ्रा माने सि जोम गोदान गोदान बायदों आरो ओमफ्राय दा मथा मथि आं सानो जाहैबाय मानसि हिसाबैहाय गाननो लुबैयो अबसे थेवबो माने इसोराथे जोंखौहाय गाननानै जोमनानैल' आंखौ खुलुम होननानै बुंदों बे नङा माथ्र जोंनि बे अन्थरखौसो बिदों साजानोहाय दा जोंनि अन्थरासो साफा जानांगौ आरोखि अब्लासो माने सोरगोआवबो रंजागोन माने सोरगोआवहाय सोरमा मा होनांगौ जाखो ओमफ्राय जेनेबा बे सनन्दरिया बयखन होनलायनाया मा जायो जेनेबा दा सावथालाव होनदों आरो सनन्दारिद सामांगिना बयहानखौ होनदों रजारे दुलुर माला ब्रसि सुतुम सिकिरि मरे गेल टिभि सहर दुबै दुबै ओंखारदों इसोर बाबा दोहिले द्रोथि जालारिया बेनाव खेदा होनदों आरोखि दा बेखायनो जोङो दा जेनेबा बेखौहाय बर'नि मा होननाय जायो बेखौ बाहायफिनोब्ला आङो जोबोद मोजां मोनगौमोन ब्रादारखौ बर'आवहाय माने बाहायथ'ले होनदां आस्सा माने जायफ्रा गोरोंखौहाय बुजिहैखाबाय बुजिखाबाय दा बिदिनो आरोखि दा बेबायदिनो जोङो मोजाङैनो मोजां बे 26निफ्राय लानानै 25 डिसेम्बरखौ मोजाङै मोजां बयबो जेन गोसो मोजां लानानै पालन खालामो एबा हगार हरो जोङो बयबो जेन बेबायदि जे गस्ला गांसेनि थाखाय बेबायदि खानाय बोजानो मोनैनि थाखाय आलु गारस्रावलायनो नाङा दा नोंथाङा बेबायदि साजायबाय बेखौनो जथेस्थ' दा इसोरा सोरमा सिखिरि होनदों माने सोरगोआव रंजाबाय होनदों आच्छा सोरमा सिखिरि माने सोरगोआव रंजाबाय सोरगोआव रंजाबाय दा नोंथांनि साजायनायखौ नुनानै निस्सय इसोरा सोरगोआव रंजाबाय रंजाबाय दा जोङो गुबुन समाव गाज्रिब्लाबो नैबे लाइफां गायनाय समाव मोजां गोसो लानानै गाय बयबो जे रागा रागि जानानै दागाय आरोना नङाब्ला माने रागा जोंनानै माबा गोसोआव मोनसे डाउट लानानै गायोब्ला लाइफांनि गुरै भिलुआ बेयाव जेबो बेसेन थानाय नङा लोगोफोरना स' अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ असेयावनो दोनथ'नाय जासिगोन जय बर' हारि।